Welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। तो दिनै मोनसे एकदम मा होनो चेलेन्ज भिडिअ लाना फैदों आरोना। तो लेमन जानाय नारें जानाय चेलेन्ज। तो बेवहाय माबाबो दङ इनामबो दङ। जायनो फार्स्ट प्राइज थांगोन नैबे 20 थाखा मोनगोन आरोना। ओमफ्राय जायनो जेनो नैबे 10 थाखाखौ मोनगोन। ओमफ्राय दा नै कम्पिटिटर्सआ सानै बिसोर सानैया बादिलायगोन आरोना। दा जेनबाबो देरहाबाबो प्राइजखौ मोनगोन आरो। तो दायो बिसोरो गावनि पसन्द बायदि मादि हाना लायो हाना लासै जायखिजाया थाइसे थाइसे जानांगौ आरो बिसोरो। ओमफ्राय दा गावबा गाव मादि हाना लायो हाना लासै आरोना। तो नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर। तो नायलांबाय थादो। ओमफ्राय नै सासे नै बेबायदि साइजनि हाबाय। ओमफ्राय नैबे सासे एसे सैताना बिगुर लेमना लाबाय। नैबे सैताना नै इनामा मादि नै 20 थाखा ओमफ्राय 10 थाखा इनामा। ओमफ्राय नैबे दै बथलसे गेजेरनि गुसुबावसो। Abangnya kayak gitu, geblek kamu lagi ya, gul hanangan, gul hanangan. Itu nggak kasih sanep lah. Kesebagian ya, saya siap tuh nang lo. Tahanan lah kasih nih kesebagian. Nunggu bay, ecing. Nih, ekdom competition sekarang berapa ready? Nuna figura kan nalan apa sih enggak? Rồi. Figura kan pasan hai deh. Pandai dia kami kedua. men nah जेबो जागायबाय होमबासा। तो दायो जोङो लोगोफोर माबाखौ चेलेन्जखौ जागायनोसै आरोना। नारेंखौ दायो सानैबो हानानै लाखांबाय। नै जानो जागासिनो आसोलफोरा संख्रि फानलु लगायबाय। तो टाइम स्टार्ट नाउ। Nih kompetisinya bulan-bulan जागासिनो आं सुखुदि गजोबलायबाय। Kasih aku hilang nih sana lah. Boleh bah, hancur mami kamu deh. Rồi. Bây giờ. Chị nói rồi, em đây đừng ngã. Bulan-bulan nih jauh terus. Labu, biar labu, pelera ya labu. Enggak. Ôi đừng làm sao cả ơi. Dayo kompetisinya जोबनायनि लामायाव खाथि थांगासिनो। जोबनायनि लामायाव labu fisa labu
ओमफ्राय दा प्लेटखौ देखायनोसै Gaya kayak aku नै सासेनिया नै बिराद दंबावो नै बे सासेनिया जोब्बाय दा कम्पिटिसना नैबे देरहाबाय आरो ना Dia makin jaya. ओमफ्राय नै जेननानै Anjir marah lu. दुखु बिथाङा दुखु Bos, nana kata tuh jolji. Masuk kande. Ang jatuh kadang. दायो नोंसोरो जेनबाय नालाय सासे जेनबाय सासे देरहाबाय दा नारेंखौ जमा जाजोबदो Hai biangnya. लस जागोन ना नङाबा दे जाजोबदो Sana le. Kan tadi itu kan tuh. Ini di sini terus tangan. रानना होदो 10 थाखा 10 थाखा Oh, bagus tangan le. सा 10 थाखा 10 थाखा जाबाय Oi, balang di kali. Huh, tadi ini mesti huh. Gue le. Nunggu lagi mah mau sampai kayak piuri. Pas lewat. Mai tadi lah. Kos tuh kalau ada mulai bisa putus tuh kalau mulai. Tadi kan. Kamu ke sana kan deh. Dia kamu cari. Terus aku nak kamu nunggu lagi. Dia बिदि जाया होदो होदो 20 थाखाया होदो Bisa lah. Oh, 10 थाखाया बिनो होदो Biar lah. दा गाइस मोन कम्पिटिसना जोब्बाय ओमफ्राय सासे 20 थाखा सासे 10 थाखा मोनबाय आरो ना थ' भिडिअआ बेखिनियानोमोन थ' मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन मोनसे गोदान ब्लगजों एकदम सुपार हिट ब्लगजों थ' सी इउ नेक्स्ट ब्लग बाय बाय Siapa kamu? Siapa kamu kada? Play dah kada. Siapa kamu kada?